खुलुमबाय लोगोफोर आं दिनै क'क्राझाराव दंफैयो क'क्राझाराव जोबोद अखा फैदों दायो आं दङ क'क्राझारनि SBI बेंक खाथियाव दिनै क'क्राझार टाउनाव जोबोद अखा फैदों आरो गारि सालायनायाव एसे उसुबिदा जादों नै क्लियारलि नुवाखै लामाफोरखौ स' लोगोफोर दिनै आं क'क्राझाराव फैनाय मेन जाहोनानो जाबाय आं दिनै सासे मुंदांखा सेलिब्रिटि लोगो हमनो फैदों बिथाङा जाबाय सिगांनि बर' सावथुननि एक्ट्रेस गीतांजलि ब्रह्म फाइनाली आं सफैबाय आगुनि मुंदांखा बर' एक्ट्रेस गीतांजलि बसुमतारीनि न'आव बेनो जाबाय आब' गीतांजलिनि समायना न' बिथांनि बे समायना न'खौ आं दिनै नुफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आब' गीतांजलिहा मानै सैमा दं मासेनि मुङा मेक्स आरो बै मासेनि मुङा आन्जालि। मेक्स आरो आन्जालिखौ आब' गीतांजलिया जोबोद अनो। बेनो जाबाय आब' गीतांजलिनि न' आब' गीतांजलिया जेरै समायना बिथांनि न'आबो बिराद समायना नै स' लोगोफोर नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुनो मोनदों बिथाङा जाबाय सिगांनि बर' सावथुननि मुंदांखा बर' एक्ट्रेस बिथांनि मुङा जाबाय गीतांजलि बसुमतारी ब्रह्म स' दायो आं बिथांजों एसे सावरायगोन स' आब' नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय आरो दिनै नोंथांखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आच्छा दायो नोंथाङा बर' सावथुनखौ नागारबाय नामा? नागारथ'नाय बायदियानो जानानै दं। आच्छा दायो नोंथाङा बर' सावथुनखौ नागारनानै दायो मा खालामो? दा आं हाउसवाइफ। हाउसवाइफ? औ। नोंथाङा सावथुन मुलुगाव मालानिफ्राय जागायजेननायमोन? गोसोआव गैला ना? गोसोआव गैला ना? गोसोआव गैला। क्लास 8निफ्रायनो खालामदोंमोन ना? नै आब' गीतांजलिया जोंनो गोथाव गोथाव ओंखाम जाहोनो नागिरदों। दं नै अमा बेदर सबाय आरो ना आब' गीतांजलिनि फिसाला मुङा मा नोंना बाबु? यशराज ब्रह्म। मा क्लासाव फरायो? क्लास 5। बबे स्कुलाव? रियेलिटि पाब्लिक स्कुल। एम दंना गैया? साइन्टिस्ट। स' बिथाङा साइन्टिस्ट जागोननो। दिनै आं आब' गीतांजलिनि न'आव फैनानै आब'जों फेस टु फेस रायज्लायनो मोननानै जोबोद गोजोनबाय। बिथाङा मिडियायाव एसेबां बाथ्रा बुङानो बेनिखाय आं एसेबां सोंथि बिथांखौ सोङासै स' दिनै आंखौ बिथाङा बिथांनि न'आव आंखौ गोबां अमा बेदरजों गोथाव गोथाव संनानै ओंखाम जाहोबाय बेनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'नोसै जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थु जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय नटिफिकेसनखौ मोनगोन। गोजोन्थों खुलुमबाय।